गावनि न' बाउन्दाराव बेंनानै लांबाय आरो जोंबो मोनथियाखै। ओमफ्राय मा दाय जादों, दायखौलाय मावाखैमोन आंना फिसा हौवाया। इन्दिबियालाय इन्दिबिमोन गोदो। ओमफ्राय बियो बुहुद गोबावसैमोन आरो न'आव फैनाया। ओमफ्राय बिदिनो जेरावबो ओंखाराखै थाङाखैबो। ओमफ्राय दाना आंना फिसा हौवाया रायजो जानो लुगैबाय नालाय न'आवनो मावनानै जाबाय। ओमफ्राय गावहा जेराव मोजां मोननाय दङ नालाय बेखौ गावलायबाय। ओमफ्राय जोङो आराम हाबा होबाय आरो रायजो जायै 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 जाबाय आंना फिसा हौवाया। दिनैसिम बे न'आव दिनैसिम बे न'आवनो बोसोरबेसे संसार जाखो? आजां गाजां बियो दा 7 बोसोरावनो हाबबाय आरो। थेवब्लाबो इलिगेल खामानिजों इलिगेल जरिथ' खामानि गैयामोन। जेबो मावाखै, गैथारा, ओंखारथारा बे जेरावबो थाङा। न'आवनो हाल खदाल मावना न'आवनो जायोमोन। मावो, बिफाजों लोगोसे मावो दाङो जायो। ओमफ्राय दा नै माइयाबो एसेल' नालाय मारा होखांबाय थिखोखांबाय। बे समाव बिमा हिसाबै दाय गैयि बा जाय सान्थि सुक्ति खालामग्रा इनदिपबि नोंथांनि फिसालाखौ दिनै दाय गैयालासिनो हमना लांनायाव नों दुखु फोरमायो नामा? दुखु दङ, मानो दुखु गैया जानो? आंहा फिसा हौवायाबो बे सासेल'खा नालाय हरनिफ्रायनो जोङो बिदिनो जालाबायबाय, मेगनाव मोदै खुगाव खदै। गाव गावनि फिसाखौथ' बिदि दाय गैया फोदो गैया लाङोबाथ' दुखु मोनोना गावबागाव फिसा हौवाखौ। ओमफ्राय बेखौ दतमायाव लांग्रोबाय आरो दतमायाव लांनानै दा बहा दोनहैदों? ओमफ्राय दा क'क्राझार। हरजों हर हरनि 12थायाव क'क्राझाराव लांबाय। आयं बनजार बिथांखौ थांनाय हराव पुलिसफोरा हमना लांबाय। नोंनि मिथिनायाव आफादनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव आदाया माबायदिमोन? नोंसोरजों मावै दाङै जाफैदोंमोन नामा? जोंथ' मावै दाङै जाफैदोंमोन आरामनो न' बसायनानै बेहायनो। ओरैनोथ' जेबो मावा? ओरैनोथ' जेरावबो थांलाय फैलाय बेहाय जेरावबो गैलामोन, लेनदेन गैला, गामियावनो जोंजोंनो ज' रायजादों आं बेनि न' खाथिनि। दा पुलिसफोरा बेखौ दाय गैयै लासिनो बिथांखौ हमना जोबथेसालियाव दोनहैबाय, दुखु फोरमायो नामा? बेनि थाखायथ' गासिबो दुखु मोनजोबो ना, बयबो दुखु मोनगोन। खाथि खालाना गासिबो ज' ज' जालायग्रा लोंलायग्रा हिसाबै मावलायग्रा खामानि दामानि, बेनि थाखाय दुखु मोनगोन।